saat ini sini Maharaja sini Bubagarani mungkin drama kali ini sini cara sini terasa masih aman ya jod menurut ini apa no itu pura coba cara ini sini Bubagarani mutu awota mulai situ sini Bubagarani sini mau sini Bubagarani mungkin sini burakane di pramosa tongairo jotono jono kota kumi sakit kumi ya dia murah berijuk pada kami ya masih aman ya ayah kaba lagi tinggal lagi tongai pada barang sini mau sini Bubagarani tanpa dipantai sini mau mar nabak lagi tu mau narik itu Sini Bubagarani mutu awota mulai situ sini Bubagarani ini mukang situ maksudnya om buat air ke naik sini Bubagarani mutu Osaka. Sini Bubagarani mungkin kantornya mari nih, tapi di Bramo kan ini. Sini Buraka Bazar, saya coba sini Buraka Polsek, itu toro Yuto, Kitaro. Ini kami mau cara masih aman ya, saya coba beri nama polisi yang tonggang, saya coba musim kurang tonggang. Sekarang masih nih jenjala pelai tonggang orang tu, saya coba joto jengo kutuk cakani, saya coba sini high level nih, saya apa nak jengo joto kamsa kaya, Kitaro, Hoksa Poni ketumui, yang kini orang tamu minum, joto no. Rasa orang tam tonganya ada puna kanda orang negara ini orang tangga soybean tomato soybean kayak alu kapan tuh saya marung potong kayak mak bukan cerita tuh dan mak aku dong deh semuanya mak dong aku yang boleh tahu tuh beberapa di sana apa macam tentang itu kita asal apa tuh yang banyak terang orang
phải ngô có lắm không nên đâu tay gian này trên mà chơi thì nói gì được Đi Sini 15 Jeranja Khala Saikeba 15 Jeranja Constituency Sini Ingui Sini Mandai Block ni bisingo Kelaijak Sini Buraka Edisi Blend Saikeba Sini Buraka Poncet ni bisingo Sini Buraka Poncet ni Jotto Youth di Pramo Tharok Jung Khamsa Khayai Khabaksa Khayai Sini Bubagrana Hamjagai Bubagrani Khamsa ni Maina Hamjagai Jung Dini Punyana Jogai Bariwo Bisrang Mondo Jogai Bariwo Bubagrani Program Thangporo Jung गोबां मानसिफोरनि थाखाय जों सुबा सुसाना थांमानि हायाखैबा जों बिखा खाया थांमानि दिनै गारि बारा किसुनि साफाना मानथुननै आबनि जागोन जों गोबां मानसिनि गामि आमचे दङ दिनै बारा किसुनि दङ खान्दिया साया क्लाइजाक आजै मैया थाङै मैया हिमै मैया बाहायनो गोबां मनुखा ताई लुखुंगो सलिनानै बागै बेलेगनि जों जाला क्लाइजाक आबरनो मानसिखौ जों दिनै जत्त खामसा खायै दिनै बरा खायो दिप्रा मथानि जत्त आदं सं खामसा खाय अंकरै जतन जन खक्सा खंनै हायखाबा जन खक्सि खंनै सि हायखायै केबाबा माइरं रोखा केबाबा सयाबिन देखा जों दिनैरो तय फायजाक सयता हायखा सातता आइटेम आलु तुबुखा ओंखाय माइरं तुबुखा ओंखाय सयाबिन थप ओंखाय साबान दाइल माइरं ताई सम महायखायै जों अरो 25टा फेमिली ना जों दिनै जबाना निनै कवर लायै जों दिनै याक्रि बाक्सा फान बाक्सा खा बाक्सा खायै जों अंखलाके ताई बसकांनि सालाबो ताईबो जों दिनै हासकानि जत्त दिप्रा मथा हायखाबा जत्त खानसानि माइव दंनाय आदं सनो जों हायखायै जत्तनो खा बाक्सा फान बाक्सा पाल बाक्सा खायै जत्तनो गरै रखनो हायखाबा दिनै दिप्रा सापर संनि जत्त चलिया हामिया साया क्लाइ दंनाय जों जबाना बागै खाबाय खबाय कयो आसक सावन्य दिप्रा मथाय लक्टन बबाग्रा आय लक्टन दिप्रा सदफा दातिना मथांजाथन ग्रेटार दिप्रालेन दातिना मानथन हामबाय हाय हाय जों देखायसा नुखुंगा सफायजाक बेलाय खिनो खा खामानि ताई वानसुनानि नांथाय ताई जागा मानफैखासो दिनै बुराखा आमसायनो दिनै 15 जराnya खला हायखाबा बुराखा पन्चायतनि आन्दाराव दिनै 1 नम्बर वार्ड दिनै ताखौ खरसा नगो जों सफायखाया दिनै ताखौ मनकुमानि बिनि नुखुंगा बेलाय खिनो जों जाला लायजाक महाय सिराय खरकसा याकुं याक माया ताई बिनि बखरगति सेमिया आबन बागै खाजानि तै रांसाकनि जत तिप्रा मथानि आदं रकनो हायखाबा थामसानि मारिनो हामजांनाय रनो दफाना हामजांनो रनो आं खाबाय खबाय कयनो सुगो नर नायने जेबोसो कस्तबो तं अ नुखुं आबन बागै जों दिनै अबन वान सुगनो बुराखा युथ तिप्रा मथारक जत थामसा खायै खक्सा खंनै खायै जों थुमलायै जों दिनै अ नुखुंनो सुबारानि फालेक्या अबन बागै जतनो कयनो सुगो बसकांनि सालो महाय हामिया सायरनो जतनो किसा नाय फायनाय फैनाय नोंथुन दिनै बुराखा युथ तिप्रा मथारक जों ताबुक सुबाय दङ नरक फायनाय फैदे दिनै बुराखा पन्चायतनि आन्दाराव बिसिंगो अब दिनै ताखौ तारामन कुमारनि चाराय बेलायखिनो जों जाला क्लाइजाक आबन बागै जों दिनै अनुखुंगो फायै जों जा मामानि जों सुबानो फायका बासै असरायनो मखले रिसदे बेलायखिनो कस्त मानजाक बनि नुखुंनि बुमा मा फासं बेलायखिनो कस्त मानजाक आबन बागै जों दिनै अनुखुंगो फालेके सुबाना बागै जों तुबुखा दिनै आरो सयाबिन सम आलु दाइल साबान मार्क्स तै माइरं रक जों सुबा फायका महायखे खाजानि तै रांसोनि ताखौ बुखुसम नरबो जतनो जानजा आमसाय रगो बनुखुंगो जाया सुया हामिया साया तं हायखाबा जों जालक लाइटं नरबो सुबाना नोंथुन आबन बागै जत्त तिप्रा हास्तेनि युथ तिप्रा मथरनो एबा थानसानि मारिबो तंनायना खाबाय खबाय कयजम सुंगो तिप्रा मथा युगलथुन बुबागरा युगलथुन ग्रेटर तिप्रालेन दातिना मानथुन तिप्रा सतफा दातिना मथा जक्तुन हामबाय
दिनै 2 तारिख मे हाय जों थांनाय बिसुआबो दिनै 15 जिरानिया कन्स्टिटुएन्सि एबा दिनै मान्दाय ब्लकनि आन्दाराव दिनै बुराखा पन्चायतनि बिसिङाव जों गोबां दिनै मासे मानैया दाखौ बुखुक जोंना जों जुबा लाखिया दिनैबो हाय जों दिनै थानसानि मारि एबा बुबाग्रानि फानबाय दिनै जत्त बुराखा दंनाय जत्त युथ दक जों थानसा खायै खकजा खंनै खकबा खकसि म हायखे जों जत्तन थानसा खायै जों युथ दक थुमलायै जों माइरम दिनै 25 फेमिलि हायखाबा 25 नुखुंना जों दिनै जामुं नुमुं दाल सयाबिन ताइ आलु आलु हंके थक साबान मास्क आबाहायराव जों दिनै जा फानफायसाक जों दिनै आमसानि दाखौ बुखौ ताइ लुकुरावनो जों मासे मानैयारनो दौर तो दौर जों दिनै कलमाना कलम हिया लेंमाने लेंगु हिया खायै जों दिनै एकदम जों खा खुनाङै जतन फानबाक्सा जागबाक्सा खायै जों दिनै दाखौ बुखौ जोंनो जुबानायनि बागै जाफेरि बाराव गय नखाजाक आबान बागै जों दिनै बुबाग्रा जोंनो जा फान्दै तंसाक दिनै बुबाग्रा जोंनो जुबावै तंसाक दिनै बुबाग्रा जोंनो हामरि तंसाक जों बुबाग्रानि मुंबाय जों बुसगाङाव आगै सामं सालबुन बरुन खायनाय जों उसुगला जों थानसानि मारिवा जों थानसा खायनो जों जतन हाय दिनै हास्तिनि जत लुकुरनो कायम सुंगो नरबो जों हाय खायै जत जा मानसाक जानि लकेलाव हायखाबा आमसायो हाबै बर' मासे मानैया दं हायखाबा हामिया जाया दं आबरनो नायकिनि खायै जतन किसा सुबा लाखि हायखाय बेलायनो जानाय आमसुकक सावैनो जों बुराखा जत युथ तिप्रामो थायंगै जतन कायम सुंगो बुबाग्रा आयुग्लबथुन तिप्रामो थायुग्लबथुन ग्रेटर तिप्रालेन दाक्ति नमानथुन दिनै तिप्रासत फा दाति नामा थांजाथुन हामबाय जतन खुलुमबायखा